खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं टेट आनजाद होना उथ्रिसार जाना थानायफोरा थाबैनो एपइन्टमेन्ट मोनसिगोन। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रै टेट क्वालिफाइड जानाय बिजाथिफोरनो थाबैनो बिटिआरआव थानाय एलपि आरो इउपिआव आरो आसामाव थानाय ग्रेजुवेट टिचार लेभेलनि टेट एपइन्टमेन्ट खालामनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ नारसिनबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा होना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिथाङा बुंबावदों दि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुजों टेट क्वालिफाइड जानाय बिजाथिफोरनि सायाव सावरायनो बिटिआरनि सिएम प्रमद बर' आरो एबसुनि गेजेरजों सावरायनाय जादों। लोगोसे बिटिआरआव फोरोंगिरिनि पस्ट भेकेन्सि ओंखारनांगौ दं, जिखिनि एसआइइउ एप्रुभेलनि थाखाय बेखौ हरनाय दंखायो आरो बेखौ एप्रुभेल होबानो बिटिआरआव टेट भेकेन्सिनि थाखाय एपइन्टमेन्ट होनो हानाय भेकेन्सिया बांगोन होनना फोरमायबावो। नैथि रादाबाव दं मरक्क' हादराव बांग्रिजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि अनजिमाया मैयासिमाव 2800निबो बारा जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय शुक्रबारखालि मरक्क' हादराव जानाय 6.8 मेग्निटिउडनि बांग्रिजों थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया मैयासिमाव गासै 2800निबो बांसिन जाहैबाय आरो जखम जानाय सुबुंफोरनि अनजिमाया मैयासिमाव गासै 2562 जाहैबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे बांग्रिजों खहा जानायाव गोबां हादरफोरा मददनि थाखाय आखाइ फोलावहरदों। बेफोर हादरफोरा जाबाय स्पेन, इउके, क्वाटार आरो जोंनि भारतआ मददनि थाखाय आखाइ फोलावदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं 21 कौटि रांनि ड्राग्स हमनो मोनदों। खौरां मोननाय जादों दि मैया मंगलबारखालि गुवाहाटीआव जराबाद आउटपस्टनि पुलिस हान्जा आरो सेन्ट्रेल गुवाहाटी पुलिस डिपार्टमेन्ट हान्जाया गुवाहाटीनि जराबादआव 2.527 केजि हेर'इन ड्राग्स हमनो मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला बे ड्राग्सनि बेसेना आथिखालनि बाजाराव 21 कौटि रां जाफ्रामगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय जादों दि बे ड्राग्सफोरखौ 198 साफुन बिखबआव सोनानै लाबोदोंमोन। बे आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय गासै 3 फालांगिरिफोरखौ पुलिस हान्जाया हमदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो आरोबाव माखासे बे खामानियाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ पुलिसा हमनो नाजागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं टेट पास जानाय बिजाथिफोरा मैया मंगलबारखालि खौरांगिरि मेल खुंदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया मंगलबारखालि बिटिआरनि 6 शेड्युल एरिया स्पेशेल टेट पास जानाय बिजाथिफोरा खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायदों दि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा फोरमायदोंमोन दि बिटिआरआव एलपि आरो इउपि मासि लांदां जानानै थानाया गासै 1200 था दं, नाथाय बे 1200 थाल' लांदां मासियाव मानो दिनैसिमबो थिसनथाइ होनो हायाखै होनना सोंथि दैखांनानै खुद्रिनाय फोरमायदों। बेजों लोगोसे फोरमायबावदों दि बिटिआर सरकारा टेट पास जानाय बिजाथिफोरनो माब्ला थिसनथाइ होगोन बिनि सोमोन्दैबो जेबो खोथा बुङाखै होनना दुखु मोननाय फोरमायदों बिथांमोनहा। बेजों लोगोसे बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनथाइ होनो थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं मैया UPPL राजखान्थि हान्जायाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय गासै 3020 जन सुबुंफोरा आखाइ हमफैदों होनना खौरां मोन्दों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे आखाइ हमफैनाय हाबाफारियाव BPF, कंग्रेस आरो GSPनिफ्राय लोगो नांनानै गासै 3020 जन सुबुंफोरा UPPL राजखान्थि हान्जानि दैदेननाय बिटिआर सरकारनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै हाबफैदों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे आखाइ हमनाय हाबाफारिखौ बाक्सा जिल्लानि सालबारि बियाबाव खुंनाय जादोंमोन होनना मिथिनो मोनदों।
बे आखाइ हमफैनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गाहायै UPPL नि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर राजुकुमार नार्जारि, मानाव गेदेर EM रन्जित बसुमतारि, मानाव गेदेर EM राकेश ब्रह्म आरो गोबां VIP फोरजों लोगोसे जायगानि दैदेनगिरि आरो रायजोफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।